Tuh, abdul. Masih batal lagi lại. Vâng, bộ tôi kiểm với lấy free ạ. Free? Này hột tức à? Free. Hello, anda bra. Hai, hello anda. Bisa? Moजां मोनदों ना मोनाखै बेयाव फैनानै? हा? मोजां मोनदों मोनाखै? बुंलाब्राय राव गैला ओमफ्राय बबे जाबायलाय? हा? मोजां मोनदों मोनाखै? हा? खिथालै बुंदो. बुंदो दे. बुङाबो. माने हनै माइ? हा? Moजां मोनदों मोनाखै माइ? Oi, Pipi. Moजां मोनदों मोनाखै? बेयाव फैनानै? आराम मोनदों? Gudu nama hone dia. Mabaidi? Kala sosma. Pehen ke. मनियासो एसे गोसोखांसिगोनलाय दे खाथियाव थाङा मानो फ्रि खाथियाव थाङ एसे आं थागोन ना दे बे जायनि जायगायाव समाव हब
मोजां मोनदों Homra मोजां नै बहम बाव बाव आंबो जानि मोजां मोनलायलायदो बे साबर खालाम मोजां मोनदों आयौ फिस्लायलायो फिस्लायोलै माबाया गलायलायदो फिस्लाय माने मोजां जिरायना लायाखैना फावसायबावोब्रा एसे एनलायलायदोब्रा नोंहा गिदिर गिदिर लादोब्रा मानसिजों लालासो गोजानिफ्राय माबा फिल्डखौसो गिदिंदों आराम मोनदों ना मोनाखैब्रा सोरनो खिथानांगौ आब'मोननि होखांनो आब'मोननोबो आथिंखौलाय मा गोजौ गोजौ थिखोलायदोंलै जाबायलै हमदो बेयाव दानिया पेप पेप तान तान धरन दे नायदो दे आं दङ ना बिफाया गाखोजायाथ' नायदोबा हनै या गिख'लै जोंहा फुख्रिया जाम्बिसो नैबेयावलाय नैबेसो साबसिन नै आं खाबाय फागोन नै हम फारनायखौबो एसे फारसे हम नै फारसे बिथिं हम नै मबाइलाव नाय दें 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 Wah, malay. Hello, Lorde. Hello, Lorde. Goजानाव नायहरब्रा खाथियाव नायना ओइ लामाथिं मानसिफोरखौबो नायहर खाथियाव नायबाय थाबा नों गियोना मोजां मोनाखैना बेखौ मोनफैबाय एबार हमथानोसै दिनै ओंखारलाबायना एबार बास एसे हाबबोदो सिथिं खर' नांगोन लासै लासै बास एसे हाबलांदो हाबलां ओरै ओंखारलांदो ओरै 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 हाबलांदो बा ओंखारबावबायसो माबा जा मानसिया फाइसट फोथाना देलाय बिनियाथाय मा खुगाया गोलाव जालायलायदोंलै फैनानै गोलावबावबायसो नामा बोरो नेरनायानो जोबा बेहा हि होननायानो जोबा गाखोबाय था नोंखौ दा मबाइलावसो नुजोबसिगोन नालाय थ' आं नायलाय बेयावबा गिदिंबावाखै दे थांदो
Mami! Wow. Mami lah dong ni. Sikat tu. Sikat tu lah. Sikat tu. Bukan kena nang juga ni. Kalau mau sih. Tangan saya tentang kalam sih. Baik kakak. Nenga. Masih ya? Dah saya tentang. Saya tentang. Kamu saya tang saya. Saya tu. Anak aku kalam. Gak rekod kalam saya. Baik. Oh, bayar usaha ham teman kah? Hah? Apa itu? Boy, jing saya ham teman bibara saya sah. Ilan. Siapa dia? Tu, ada buru. Mana deh? Terang deh. Itu. Isi tahu subuh kita. Isi tahu subuh kita. Hogar tu. Wah. Sampai dah. Ada film itu tak nak kasih itu lah. Kasih kalau dah. Ada lah. Sudah sedih. Kita ke bawah, sini ya. Dia kang ras. Ni kita sini, sini. Oh, di. Moga tu ada. Apa moga tu kalam tu bas. Ya, ada kan kalau itu. Kahina ni siapa ni? Tigang tu nama apa? Tigang tu. Buka bisnya. Bas. Sampai. Tahu boleh sampai lagi tu. Kita aja. Tak mahu jirai dah. Okey. Masuk jirai ni. Dia jirai apa? Bas. Macam mana Free? Không thạ. Khu lục gần. Không thạ khu lục gần. Bah. Sih, biết khăn lại đó. Ayo, nâng nó lại, chính xác. Biết khăn khởi. Ayo, beri jak le. Ayo, beri jak. Kita putar lagi le.
माखौला हरखो oke हाजोसो गाखोदों नामा फ्रि मेंनाय मोनाखै फ्रिहाय मेंनाय मोनाखै फुख्रियाव दैयानो गैयाना दे बोरैयानो नायहर दै गेदेरखौ नुदों फ्रि आंखौ नायहर फ्रि जदो एसे मोसालांब्रा ओइ एसे मोसालांदोब्रा खोबथेजोबनायखाय एसे गुसु दैया फ्रि नुहुरदोंना नुहुराखैब्रा सालायबो tuh tuh एसे नायहर थाबायलांनांगौब्रा फ्रिबो आंखौ एसेबो नाहरा मानो नोंलाय हो ना नामाथाय Tapi nung bai dalang wak deh. Kan langsung deh, langsung sana aja. Ada naik kali free? Ada. Apa deh? Oh ba nala hasib falop थाबाय लांबाय बे आयु जि गोजान सहैबाय नै मासे गोजान सहैखो नोंलाय अब्रा एसे लासै थाबाय
थाबायस्लाबनो हालायलायला आङो एफा हाखु दाखु हैद रब्रा बांद्रायसो थाबायो बेना फैदो फैदो ओरै फै नै माबायावसो जोंना फैदो बेयावनो फैदो दै लोंसै फै गांबाय फैबाय हा दहायनो जाखांदोंमोन ओंखायनो मा गोसोखांदों नाया ओइ फ्रि बहा खारखो मानसियालाय नुवाखै आङो एफैबोरो मानसियालाय सिङाव हाग्रायाव है खारलायलायो